गोलावथारमोन लोगोफोर, एकदमबारे आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैखांखाबाय लोगोफोर। बिराद गोलाव जायोमोन ओइसिममोन आरोना। माने आं दिनैसो बाहाय नुजाफैदों लोगोफोर। दाख्लै माने फार्स्ट बारहुंखा अन्थाइ फैखालि आङो बेहाय भिडिअ बानायफैनाय जायाखैमोन। आङो दिनैसो बे जायगायाव फैनाय जादों लोगोफोर। बै समावनो आङो भिडिअ लाबोनो हायोमोन। ओरैबायदि अबस्था नस्थ', माने मोनसेबो थाखायाखै आरोना। माने बारानो साफा बुफायलांजोबखादों आरोना लोगोफोर। ओरैनोथ' ओरैनोखौ बानायखायाखैमोन, ओमफ्राय ओरैखौ बानायजोबदोंमोन आरोना लोगोफोर। लोगोफोर नैबेबायदि दोनजोबनांबाय साइडआव। बे बारहुंखा अन्थाइ फैनायनि जाउनावनो बेफोरबायदि अबस्था जाजोबनांबाय आरोना लोगोफोर। नै ओरै बस्थायाव सोयै सोयै दोनजोबनांबाय माखासे बुस्थुफोरखौहाय। आरो जोंना नैबेहाय थायोमोन, नै बयलार नेग्राफ्रा बाव थायोमोन आरो, नै थाग्राया बेनोमोन लोगोफोर। दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर, लाख लाख थाखा गारसे गारनानै जुदि बेफोरबायदि बार अखा फैनानै सिलिंखार खालामजायोबा दुखु मोनो आरोना लोगोफोर, दुखु मोनो। नैबेजोबमोन नै लोगोफोर, नुबायना लोगोफोर? बेफोरबायदि जाबनानै दोनजोबनांबाय नै लोगोफोर, बेबायदि जाबनानै दोनजोबनांबाय। नै प्लास्टिक प्लुस्टिकआव बिदि खालामनानै दोनजोबनांबाय आरोना, बुखारजोबनानै लोगोफोर। माने बयलार लांखांनानै ओइदिन कम्पानि मानसिया फैनानै बयलार लांबायमोन, साननै सानथामसोनि उनावनो बे घटनाया जादों आरोना लोगोफोर। बारा बुखारलांजोबदों लोगोफोर। बाहाय माखासे मा होनो दाउनि आदार होग्राफोर दङमोन, बेखौ माने मोनसे न'आवनो जमा दोनहैबाय लोगोफोर। बे बिराद गोलाव न'मोन लोगोफोर, बे न'आ गोलावथार, बेसेबां गोलाव जागौमोनथाय आं माने बारा गोसोआव गैला। बेनिफ्राय नै बिसोर टेप, दाउनो दै होग्रा टेपमोन बिसोरो लोगोफोर। दा बेखौ गोदान जुदि बानायफिननांगौबा फैसा गारनांगौ जायो लोगोफोर। ओरैनो सिगांनि थाखा गारखानाय फैसाखौनो मोनाखै लोगोफोर, सिगांनि गारखानाय फैसाखौनो मोनाखै दासिमबो। दा आरो बेखौ गोदान जुदि बानायफिनबावनांगौबा फैसा गारनानै बानायनांगौ जायो लोगोफोर। बेखायनो दा माने गोसोआ बायबाय आरोना लोगोफोर, गोसो बायबाय। ओरैनो बेखौ 6-7 लाख थाखा गारनानै गावसिनि थाखाखौ गारनानै बानायदोंमोन नैबे बयलार फार्मखौ। नाथाय दा खोनानाय बायदिबा बिथांमोनहा 1 थाखाबो मोनाखै नैबे बयलार फार्म खुलिनायाव आरोना। दा थैनानैसो दं होननानै खोनानो मोन्दों। दा बिथांमोनहा माने बे फार्मखौ माने बानायफिननाय नंला बायदि आरोखि ना। माने बेखौ बानायफिननांगौबा लाख थाखा गारफिननांगोन लोगोफोर, बिराद गोलाव। बेखौ फुरा बानायफिनजोबनांगौबा लाख थाखा गारनांगोन आरोना लोगोफोर। बेखायनो बिथांमोनहा माने गोसो बायबाय लोगोफोर, गोसो बायबाय। दा ओरैनो खोनानायावथ' बानायना बायदि आरोखि लोगोफोर, बयलार फार्मखौ बानायना बायदि। खस्थ'बो दं जाहैबाय, बिराद खस्थ', नों सान हर माने बिराद खस्थ' खालामनांगौ जायो। खस्थ'आ बांसिन आरो बे बयलाराव। बेखायनो माने बयलार फार्मखौ जायफोर खुलिनो गोसो जादों दाखुलि, खुलिनाङा। बेखिनिखौ बुंनानै आङो बे भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, गोजोन्थों।